Kami wokaka, tansani boyar sikha. Raja kami wokaka, tansani boyar sikha. Haydi ta khub song, haydi bu khub song, razan olam song nari. Haydi ta khub song, haydi bu khub song. Nine hal lasram ba nine hal area ni je bisi tong mane o bisi jotna cover hobe nai coaching mobile rally sin bai rally tabu sanjana sini 1200 da je sini school ground ni hoite sengoi paithak je sini nine hal lasram ba ni paithak bisi ajaga thangoi oboi jotna goro goi last to sini purbo pachai bari je Gopalnagar o Gopalnagar sini bike rally thangjangnai ajaga sini samung kisa arrange khajak tongo samung yagulo sin mobile rally sin ajaga no muthakana jini mobile rally bisingo ang kaisana message sinamu songo nadi tabo mo je 2026 je DDC general election no tabo BJP CPIM Congress IPFD independent tongamo kodongno contest khana thawai tong kintu jotoni naharmung no je chini tiprasani rights nani chini tiprasani odhikar tubunani ang saramu sumakhe mosi tabuk jodi joto bodolni no tiprasano muthanani ba tiprasano yok sanani reni jodi ingoi tongo gai mohoi jorabo sungman suna dorkar tongo taburomdi sung bo party no logiri khai TDC o bo party sorkar sai mano abno digi naharoi mohoi jorabo logiri boi budi oi bai thlekai belake chana hinai ang
वानसुगो ते सानानि मुसुगो दिनै मो बाइरलनि आवाय मुङाबोनो जे जों तिप्रासा जों थानसामा तंनाय पार्टी दिनै तिप्रा मथा दंगो खाना कुरै फानो मानो बीजेपी दंगो बीजेपी कुरै फानो मानो किन्तु दिनै तिप्रासाले मो तिप्रा हानि बोसारक जों सारा जीवन जे थियासाक जों ताकु बको हालगन दह नांनाय नुगो राजनीतिनि बिसिंगो दिनै बीजेपी खायनाय तिप्रा मथा खायनाय CPM खायनाय खाबिलाया जों नुगो किन्तु आबरक साया आंगरो कायसे एकदम पिस मेसेज होना मुसुङो बयवानसुकना जे तिप्रा मथा खायनाय बंनि शत्रु बा बंनि बिरोधी दल बीजेपी IPFT कांग्रेस नि वानसुकना যারা CPM খানে রক বড় ওয়ানসুকনা তিপ্রা মতা খাইনাই বংনি বদল বংনি শত্রু নই কিন্তু কাইসা কক মসিমা ওয়ানসুকনাই চিনি শত্রু কে বইয়া চিনি শত্রু কে বাংলাদেশ नि फायै जे तिप्रा राज्यन चालक तंनाय चिनि तिप्रा सानो तला खिगलाय तंनाय बरक चिनि एकदम शत्रु आबोसे सुंमा वानसुकनाय ओ मेसेज न दिनि चिनि ओ बाइरलनि बिसिंति सुंगाबो निरानि थांैतो सर कायबिसुक बाइक रखनो तिनि बाइक तो चिनि तो कोनो लिमिट करे लाइ थानाय सुं खागिया प्लाय चिनि 1200 आबो हाइस इंखा दिनै इंखाय इलेक्शन मो डिक्लेयर रंजा चिनि बुवाग्रानि हाव बो सिपजा आउन बगै दिनै इंखाय आबो काउन्ट खायनि आबो इम्पसिबल आबो अनलिमिटेड नं सिनाय साबो अपोनेन्ट नंनायनि नों कन्सिक्वेन्स हो नादि आं तो तावसु जरते आन अपोनेन्ट आंनोस नुजा गयासि कारण इंखाय ताबुनि मो हाव मो जरो बुवाग्रानि अपोनेन्ट नों माने के बखरे गायसि मेनखाय कन्टेस्ट खायनानि बरक तंगै तंमोनो डेमोक्रेसि जो दिनै राइस दङ किन्तु आनि गाना फाइमासे फुबसा फाइनाय आमहाय बरक आं नुजाया कारण इंखाय हाल हाल आश्रम बारिनि जत लोकरक बुबाग्रानो हामजामा बगै आनो चुबानाय अकक सेयासि आबन बगै आनि ओपिनियन के बुग्रै आं जतननो आनि निजिनि दाव बीजेपी निंथुन सिपाइम निंथुन बरब आनि आमसेनि बरब न बरक डेमोक्रेसि राइस दङ बरक कन्टेस्ट खालायनानै खालायथुन किन्तु आंबो तकरिमान आमहाय कन्टेस्ट खालायनानै ताबु सुजति आंले नुगिया निनि पलिटिकल कलिग रक ताबु नंनि पार्टीनि याकारे बीजेपी नि बाना रंबाय काबरनो टाम सानाय डेमोक्रेसि राइस दङ बरक जे जागा थाना मुसुङो थांथुन किन्तु एकदिके आंहाय बेलागे साजाखा कारण के आमहाय बरक आन्द्रस बागान बिसिङो तंगै आन्द्रसनो न डिस्टार्ब खालाय दंगासि सो ताबो अंगा एकदम स्राय स्राय आन्द्रस बिसिङो जे सिबुक तंमनि जों आन्द्रस बागानो आपनो अनेक समय किसा मिसा सिबुक दा डिस्टार्ब खानाय वानसु तंमनाव सिबुराव ताबो अंगर थाबायखा आन्द्रस बागान एकदम ताबो एकदम स्राय स्राय आन्द्रस ससलनो आरो गेराफन तंदि मुनिफान तंदि जेसपान खाय तंदि कपटिफान थुं तंदि आन्द्रस बागानो आमहाय डिस्टार्ब ते कुनंलि आइसि स्राय स्राय को सर लाइटाना 2021 न अरनि बीजेपी नि गै बातायनाय बरं मुना अनंत सर नों तो बिनि खरकसा आदं तंगन फेबा ताव नों बबनि कन्टेस्ट खालाय थांगा बाहेरक मातंग साग्रादि आदि बबो के बया सिनि आनि साइफिके खरकसा आं दादन खलायो अंतपुरा तुबिनो वानि गानावो कारण गै ब ताबो 80 प्लस होय दंगा मात्र आनि 40 प्लस बकी आं बाय सबा खलाय पाइने हैदा म आश्रम रे हाल हालिवो नरक नाय नाय दिहायसे ब बिनि जीवनो ब सयबार बुट बाजाखा बिनि ब जेसमै बुट बासा हो जरबो 1000 बोछि मानानि बिनि थाना थानि फाटाफाटि नागो 2021 सिना हाबो बाग्रा बनो चान्स देका जों आश्रम रे हाल हालिनि लोकराव जत जों बनो लगिरवे कप्लाय खारिका किन्तु मिया थानाय कायसा इन्सिडेन्ट का जे वेस्टलाम बसरावो जे बरक बनो बुदि कप्लाय खाइ रहका ओ बरकनि बनो लाथि चार्ज खारिका ओ बेलाखि चाया कारण के अब आनि बगै बेलाखि प्लस पॉइंट का कारण के जे बरक तिनि बिनि बगै 2021 थुया साया खाय चिरि खगै बिनि बगै बुछानका ओ बरनो तिनि बखरा फाटिजा ओ बरनो तिनि बोटंग हस्पिटाल खलायजा ओ बरनो तिनि याखुं देराजा आमहाय गेसो जे खलायमानि अब सिनि मुताइनि हामारिनो हिमानो खलाय दजन खानाओ जे ताबो सिनि दादो अनन्तपुरा ओ फिल लग बिसिं खना मुसुं दियाबो तामो किरिमाराव सुन्दुर माराव सागाबो दांसिया आंगाबो सानामगो नं बिसिंते दादो जोंनानो कोन डिस्टार्ब खलाया निन खायदे नं खलायदि सिनि खायदे जों खलायो किन्तु सुनो जदि केबेंखाय जों सिरिं सिंगे तंला आबनि जवाबले सोंदिना हायसि नों जदि काहामनायखाय जों काहामनायो नों जदि हामयानायखाय हामयानाय आबो सानामसो सर पाइथान सुमुं खरकते तिब्रा सामग्रे मन्ते तो साइ दङ आन्द्रस सिनबान जे बीजेपी थांथिना हिनै गनला खारक गलैजाक द सर नादि आं सागाबले बुबाग्रानि हाल हाल आश्रम बारिवो चिनि 26 आश्रम बारिवो बुइसुङानो इन आजागा तो एमएलए बखरिखा एम बखरिखा एमडीसी kurikia minister kurikia akaisa kok nong bisini sana musongo mo 26 आश्रम बरिबा 900 आश्रम बरि आमहा एम तंगबो kuribo sini bage kunu yaisi ekmatro ang nango lukuni hamari te bubagra nasibar o duita jinis tonghaino a jaga no minister no em ang tem ke raisi boro anu kunu khaimiya
हामबायसै